नोंसाना टेम्फला मोनदोंआलाय बुरजासिमानि हरदोसो मा मारायगौ दहायनो होखादोआनो माथो गासिनो ओरै सार नम्बरखै हमनो थांनाया फैफिनजोब्बाय आरोना दा नै ओरै जे हमफिनजोबसिगोन बेयावनो हमफिनजोब्बाय आरोना हेल' फ्रेन्ड्स वेलकाम टु प्रदीप दैमारि इउटुब चेनेल नै दिनै दैबानाबो जादों फारसेथिं आरो फारसेथिं नाबो मोन्दों ओरै आरो खुसेंग्राफोरबो मोन्दों आरोना दा नै खुसेंग्राखौ बेयाव हमदोंमोन बेयाव हमदोंमोन आरोना ओमफ्रायो दा नैबे आंबो हमबाय खुसेंग्राखौ नै आंबो दखानावसो फैदोंमोन आरोना ओमफ्राय दखानाव फैनाया आंबो खुसेंग्रासो हमबाय आरो नै दाबो हमगासिनो मानसिफोरा नुहुरगोना नुहुराखैथाय नुहुरो दे ओइयाव हमगासिनो आरोना आरो माखासे ओरै खारलांबावबाय हमनो ओमफ्राय मा होनदों हा अ खुसेंग्राथ' आरो ओइला हमगासिनो नोंसानिमोना नै बेबायदि आरोना नै इसेबां मोनबाय आं उनावसो हमहैदोंमोन आरोना इसेबां मोनबाय नै गाइस बारा गिदिर जायाखै आरोना नै इसेबां मोनबाय आरोना नै इसेबां माने नै प्लास्टिकआव दंबावो आं उनावसो थांदों आरोना ओइनो हमगासिनो प्लास्टिक फिसा दा इसेबां मोनबाय आरोना नै फवासेसो होनदो आधा पवा आं हारसिं मोनबावगोनदां हमगासिनो दाबो दा बाजै मोनाबो हमफिननोसैनो आरोना आंहा जाथ'बाय र' बाथोन जागासे मोनबाय गांसे लादो दे गांसे लादो बाजै मोना हमनो थांबावबाय आरोना नै ओरै दंग' ना साथेग्रोदों बिसोरो माने मोनगोन ना मोनाखैबा बा मोनदों माथो ना नै नाबो दं इयाव नाया खुसेंग्रा हमला नै नाया गाइस नाबो मोनदों बेयाव दं आरोना ओमफ्राय नै खुसेंग्राया खुनु जाना खुसेंग्रा हमग्राफ्रा थांथ'जोब्बाय आरोना बेलेगखै हमहैनोसैनो ओरै 4 नम्बराव हमहैगोन होनदों आरोना 4 नम्बरनि दुब्लियावहाय बेवहाय हमनो थांबाय बाजैमोना गासिबो नोंसाना टेम्फला मोनदोंआलाय बुरजासिमानि हरदोसो मा मारायगौ दहायनो होखादोआनो माथो गासिनो ओरै सार नम्बरखै हमनो थांनाया फैफिनजोब्बाय आरोना दा नै ओरै जे हमफिनजोबसिगोन बेयावनो हमफिनजोब्बाय आरोना दा खुसेंग्राखौ लांफैनो मानसि लिंहरबाय आरोना बानायनो होग्रोनोसै नै खुसेंग्रा होनदां लांफैनो थिनहरदों होनदां बेखिनिमोन आरोना दा बेखौ लांफैनो होबाय आङो लांनो फैगासिनो गामसा गस्ला आरि लानानै फैगासिनो आरोना सिजोब्बाय नालाय दा सेस सिजोब्बाय नै दा अब्ला दिनैनि खुसेंग्रा हमनाय भिडिअ'आ बेखिनियानोमोन आरोना अब्ला बे दोंसेयाबो जोबथ'लायबाय दोनथ'बाय होनबा नोंथांमोन